फार्स्ट टाइम मोनजेनबाय जोंहा थास' बिबार जाजेन नागिरदों गोलावनाय आंनिफ्रायबो जौसिन फांसे खाखाबाय नै हेल' लोगोफोर जोंनि बिगाल चेनेलाव नोंथांखौ बरायहरनाय जाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोङो साम' खननो फैदों बेरेफुंजानि ओमफ्राय मोखांबो फुवाखै आरोना नै ओमफ्राय जों बाहायनो दै दंखायो नालाय बाहायनो दुगैनानै थांखागोन नै दैया ओमफ्राय जों बाहाय साम' खनगोन ओमफ्राय जा मोनो नाखौबो हगोन ओमफ्राय बेसेबां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय लेट्स गो भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै टुडु हाबजेनबाय लोगोफोर नै दैया माबा मामि मोनाबो नै दैया नै बे दैया जा साइज नुदों नै अन्थाइया जा साइज नुदों लोगोफोर साइज नुदों ओइ लोगोफोर बाहायनो जा गोरा बाहायनो जा लिमोनरानो लोगोफोर बेजों थांबाथाय साम'खौ मोनबायबो ओमफ्राय बैहाय दङ एसे दै ओमफ्राय बाहाय नुहुरनायाव बाहाय जोगोर लिमोनोनो ओंखायनो मोजाङै थांनांसिगोन नै ब्रेकफास्ट जाबाय बाबामोनहा जेबो जाबोआखै नालाय नै ब्रेकफास्ट नै बाबाया नायगासिनो जा लिमोनरा ओंखायनो थाङासै आङो मामायाबो नायबाय हनै ओइ एसे मोनबायमोन लोगोफोर नै लोगोफोर मोनजेनबाय थास' बिबार बारजेनबाय ओइ आरो बारसेबाव नै जा साइजखा आरो नै बारसेबाव बेबो गोमोनसोबाव बारबावखासिगोन बारबावखासिगोन औ बेलाय बेजों फैजाबावबाय बेलाय आरो बारसेबाव खादो नै खागासिनो जोंना थास' बिबार हो मोनजाजेनबाय लोगोफोर नै थास' बिबारा मोनजेनबाय जोंनिथिंजाय जा साइज जाखाबाय जानांगौल' बे दालां खाथियाव फैबाय जा बुरजाखाबाय हले थास' बिफाङानो नै नायनो हागोन जेरैथिंजोंबो थास' बिफांजोब थास' बिबार नुहुरदों ओमफ्राय लायनो नागिरदों बाबु मामिया ओमफ्राय हंनो बैथिंजायबो जा थास' बिफां दं आरोना नै थास'आनो नाय आंखौसो खोब्बाय लोगोफोर नै जा गिदिरखा थास' बिबारा आयौ गोरा वाव फट' बिबारा लोगोफोर जा गोबावनि खनसेसो नुदों फट' बिबार जा साइज ओमफ्राय बैहाय दंबावो नै वाव जा साइज नैबे जाहैबाय खोस्लिफान बिबार बेयावनो जोङो हगोन बे खोस्लिफान बिबारखौनो साइजथार नास्राय मासेल' दा बेखौ हनाय नायनोसै ओमफ्राय मोनगोन ना मोना दाहाय मोनबा नोंथांमोननो दिन्थिनोसै आरोना नै बाहाय मेरला दं ओइ साम'सो मोनलाबायबाय साम'आनो मोजां ओइ साम' खनगासिनो जोंना बाबा मामिजों साम' खनगासिनो आंहा थागासिनो आंहा खनहैयाखै ओइ साम'आ नास्राय मासेबो दङ जा बुरजा मोनबाय साम' रायजो राजा नोंथांमोन बे मा थास'नि आथिं बेसेबांबा गोलावनाय आंनिफ्रायबो जौसिन गाहायाव नायलाय गाहायावसो आथिं सेथारा आथिं आयौ एफा गोलाव थायोना सामफ्रामबो जौसिनबाव ओइ थास' आथिं लोगोफोर लाबोफाबाय जानो थाखाय ओमफ्राय नै थास' बिबारा जा बुरजा मोनखादों एसेल' मोनगोन साननानै थास' बिथ'राइ लाबोफादोंमोन जाफानो होननानै नांला बेखौ ओमफ्राय दा नै नाजों थास' बिबारजों जासिगोन दा ओमफ्राय दा नै एसे दिंखियाबो लाबोफाखादोंमोन एसेनो ओमफ्राय नै साम'आ लोगोफोर जा बुरजा मोनबोखाबाय नै दिन्थिसिगोन फार्स्ट टाइम मोनजेनबाय जोंहा थास' बिबार जाजेन नागिरदों दिनै लोगोफोर किउट नुखादों सायसिगोन ओइ नाया नाथुरा बेजोंनो जागोन थास' बिबारखौ नै थास' बिबारनि थाखाय एवफ्रांबाय नाखौ दानिया एवलायबाय जोंना थास' बिबारखौ
दानिया बानलु होबाय नै बानायनो मैथा होबाय लोगोफोर ना बाथोन देबावबाय ना बाथोन माबा नास्राय बाथोन सिमब्रेबाय नै थास' बिबारा लोगोफोर ओमफ्राय आलु भाजा ओमफ्राय ना बाथोन नै बाबाना नै मामिना जाजा नै सुरु थास' बिबारनि सुरु जाजेनलायबाय जोंनो फार्स्ट टाइम जाजेनबाय लोगोफोर नोंथांमोना जानो लुबैसिगोन थास' बिबार फार्स्ट टाइम जानो लुगैबाय था गोथाव 누구 좀 컨체 코이브 시작 공장 문제야. सनिया दालि ओमफ्राय आलु भाजा मिरामिससो जायानो मालाय बेहा थास' बिबारखौ जायानो मालाय गोथाव गाव संनाय दालिया ओमफ्राय आलु भाजायाबो गोथाव गुबुन खनसे Look egg, doi, chin sari, pas, soy, sat, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30 tabamlu. Logoper. Nó khát cho đá mày cái gì? Ồ, snail luôn rồi, khát trong một phòng snail.
बामलुआबो गैला दा जोब्बाय बामलुखौ